बर' बिमानि मोदैनि बेसेन लोगोफोर बे खन्थाइखौ आंनो लिरदों। जुदि खन्थाइनि बाथ्राफोराव गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बिग्रोनाय थाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अनसायगोन होननानै आसा आरो मिजिंथिबाय। बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामालासिनो खन्थाइखौ जागायनोसै। आयै नों गोसोआव दङना आं जेब्ला न'निफ्राय अरनबारि हाग्रा फारसे ओंखारबोनाय समाव नोंनि आथिं फारनैयाव हमनानै नोंनियाव बोर बिनायखौ आरो आयै आं नोंनो खोथा होनायखौ गोसोआव दङना आयै? नाथाय आयै बर' बिमा हायासै आं नोंनि बै समनि मेगननि मोदैनि बेसेनखौ सुख'नो। हायासै आं नोंनि गोरबोखौ गोजोन होनो। आइ बर' बिमा नाजाया नङा नाजादोंमोन आं लोगोआव लाना नोंनि फिसाफोरखौ सुथुरजों जुजिनो हादोंमोन। नाथाय आइ बर' बिमा नोंनि गुबुन फिसाफोरा आंनि नोंनि थांखिसिम थांनो लामा होआखिसै आयै। थाबोबायल' आगान आंगो फंबाय बिनानावनि आरो थै जि मिथिया आं आरो नोंनि गोथार समायना बिखायाव उन्दुनानै नोंजों आरो आद्रा जानाय थांखिखौ रायलायनो मोनगोन ना मोनला। आंखौ लामा दानायसै आयै सिगांदो नोङो नङाब्ला मन'नोसै हनै सुथुरा। लोगोफोर खन्थाइया एसेनोसै। जुदि खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो कमेन्ट हरनो दाबाव। नोंथांमोननि लाइक शेयार कमेन्ट मोननानै जाहाथे आङो गोदान गोदान खन्थाइफोर सुजुनो गोसो जानाय बायदि। एसेनोसै गोजोन्थों।